हाय लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय माने मागोनि फोरबो मन्दिरावहा गासैबो थांजोबदों आरोना। ओमफ्राय न'आव जोङो आइ ओमफ्राय जारौ आंजों साथामल' दङ। ओमफ्राय गासैबो आदा ओमफ्राय बाय ओमफ्राय आंना हासबेन्ड गासैबो माने मन्दिराव थांजोबदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेनिखायनो सानबाय आं दिनैहाय एसे माने खामानिफ्राबो एसे खम जानायखाय आं एसे ब्लग बानायनो होननानै। ओमफ्राय बाया बुंलांदों कि माने रौतानि आलासि माने लाना फैगोन आरोना बियो न'आवहा। बेनिखायनो आङो सानबाय मा फिथा मोननैसो बानायना दोननो होननानै। बेनिखायनो आं दिनै ब्लगखौनो एसे लानोसै। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनैहाय मा मा फिथा बानायो आं बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुगैबाय। जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांबानो जाबाय। आं मा मा फिथा बानायो आं बेखौनो नोंथांमोननो दिनै भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, फैदो। दायो लोगोफोर आङो सिबिं एवगासिनो दङ। सिबिंखौ एवनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बिनि उनावहा अनासि ओमफ्राय मा मा बानायनाय जायो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन। ओमफ्राय आं दायो सिबिं एवगासिनो दङ। सिबिंखौनो माबा सबाय बायदि संबाय गोसोम। सिबिंखौ एन्थाब फिथा बानायगोन। ओमफ्राय मा मा बानायनाय जायो सिबिंनि लारुबो बानायनाय जागोन नामा नायनोसै। उनाव एवनानै लाग्रोनोसै सिबिंखौ लोगोफोर। दहाय फुङावहा खनसे एवखांखाबायमोन। ओमफ्राय दायो खनसे एवबावबाय आरोना। दै फुङै माहायल' जाद्रायदोंमोन। ओमफ्राय हा थबसिया बाथेन दङ आयौ डाइनिं टेबोलाव। ओमफ्राय नै दायो खनसे एवबावबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दै फुंनिखौ बाया माने बिदि एवनानै फोरोंखादोंमोन नालाय। बेनिखायनो नेक्स्ट टाइम आङो हारसिंनो एवबाय आरोना लोगोफोर। बिदि एवबाय थायाबा माने सिंनिया खामो आरोना। खामबोला माने खामनाय मोनामो नालाय। बेनिखायनो बेबायदि एरबाय थानांगौ होननानै फोरोंदोंमोन आरोना आंखौ बाया। नै सिथाबजोब्बाय। जारुआ लारु खालामना बानायना होदों आङो। ओमफ्राय थावाव हरबाय थानोसै थाब थाब जानायनि। मन्दिराव बाथौ मन्दिराव थांदो बाया। ओमफ्राय आलासि लाबोगोन बेनि थाखायनो जल्दि जल्दि बानायनोसै। एरनोसै र'। माखो बै माबायाव मा होनोमोनलाय बासन दोनग्रा बेथिं खोला साइडनि बैयो बेयाव नागिरनायमोन। बानायगोन नारेंखला रेडि दंखायो दे। सासेयाबो फायदोबा दासा फायदोनो लाना फायदो। कपनि कप जाखोनो नागिरबा मोनासै। आं नागिरगोन र'। बासायाव गैया। बासायाव नायनाय आङो। बासायाव गैया बाहाय गोजौआव थागोन बे। माबा गारहरबाय दां बायदि मोनदां। गाहराखै दां। दङमोन। आइ माबायाव नायलाय आइ जाबोर माबायाव दै गुरुफोरनि खामदां दङ।
ada dia đâu. Kau kenal lama lagi. Không phải các mình sẽ đổ ấy. Yêu cái video này thôi mà mình không phải làm gì. Cái đẹp của mình. Không phải gì. Không phải. Suy bây giờ mà cái smart cái sao su cái này mình đi mà cái này thằng này các con này hỏi sẽ rất nhiều. Ai nhận mình để mà con này thì không được rồi. Budi nó được nó. Cái này mà là cái gì nhỉ? Cái đâu Budi. Nó cái này là Mahasana tak kerja betul salah saya. Ah, siapa bisa nanya tahu ya? Ini paling pindah itu tak. Mahasana ini apa nih? Kau boleh berapa ini? Iya, boleh pindah ini. Kau jadi pindah mana? Kau boleh pindah. Mau biar? Lu pindah. Apa? Yo sudah mulai deh. Dia mana? Bukan ada kan? Ambil tahu deh. Jangan gitu. Kira. Ayo mari. Beri mana? Sudah. Aku. Beri kat sana punya. Siapa sih? Ada siapa? Kita ya bareng. Ayo. Kau kan betul juga. Con thấy nữa thôi ai vậy? Con đây là thôi. Mình vui vẻ. Bam. Opoman miskin. Mubang. Mubang. Vào đây đâu đâu. Xong cái gì này?